বেটা আছিল কেনেকা হৈছে এইটো এইটো কোন আছিল এইটো যোনে মৰিছে কোন আছিল আপোনাৰ বেটা আছিল কেনেকা হৈছে এইটো ক'তবা গৈছিল যোৱাকালি ক'তবা গৈছিল আমার ঘরতে থাকিছিল দুই দিন পুরি পাটিতে আর আইসে মহাজন ঘরতে আর আইসে जेनेबा बाहायथ' महनपुरनि मंगल सावथाल बे गोलैनानै दंमोन आरोखि ओमफ्राय आं बेयावनो डिउटि मावो दैज्ला इरिगेसनावनो ओमफ्राय मैयासिमावथ' जेबो गैयामोन गैनायालाय ओमफ्राय दहाय फुङावसो माने आं न'आव थांबा ओमफ्राय आं नैबे अट' ड्राइभारफ्रा फन खालामना खोन्थाहरदों आरोखि माखासे मानसिफ्रा आं बावसो मिथिदों आरो मा होनना खिन्थाहरा नोंसिनि स्लुइस गेटआव बिदि सावथाल सासे गोलैनानै दङ थैनानै नों नुवाखै नामा होननानै आं नुवाखै होनदों आरोखि आं ओरैनो मारै बिदि जादोंमोन सन्देह खालामदों नोंसोर ओरैनो आन्दासाव बेथ' मानसिया फुंनिफ्रायनो बे लोंबाय थाग्राखा बियो आरो सिनायखायो दाख्लै दुर्गा फुजा समाव बे जोंनि क्वार्टारावनो बे खामसालियाव उन्दुना थाफैबावदोंमोन आरोखि बिराद जौ लोङो फुरा लोंखायो बे फुंनिफ्रायनो माने बे मा गालिननानै गोलैदों ना माबा मोनसे बेखौथ' गालिननानै गोलैदोंखौनो होननांसिगोन जाहैबाय जुमाय लोंनानै साइसआव माने ओरै फैनायाव बे दरजायाव नांदों जानांगौ आरोखि बे ओमफ्राय नांनानै खर'आ बेयाव दाखा जानानै गोलैदों जानांगौ बे ओमफ्राय माने दैजों बुसोमजाबाय थाबाय बे जुमाय फेनाय ना सिखारनाय गासिबो बेबायदिथ' जाफेराखै बेबायदि जाफेराखै मानसिया अबेनि बे महनपुरनि देवसि एरिया पुलिस फैबाय बुंबाय आङो दे मा जादों खोन्थालाय ओमफ्राय बे ओंखारबाय ओमफ्राय ओंखारनायनि उनाव बे हाजिरा मावबाय बियो एखमबा सोरनाव बेनाव गेरेन्टि गैया नंगौ नङा गेरेन्टि गैया बेनाव थानाया एखमबा मास मोनसे बेनाव एखमबा मास आधा मास बिदि थायो हाजिरा मावनानै फैसा होआबा एखमबा थाबाय थाया नङाबा जा रायो ओमफ्राय हाजिरा गैयाबा बिदि रायो एखमबा बे थाया बाहाय न'खरावबो बेहाबो खामानि दं एखमबा दुब्लियाव थाङो बियो नायनांगौ दुब्लियावबो मा नाम बेना सोना नैबे थैनाया माबा होनो नामा मंगल आसलथे मारै जामारदों सन्देह खालामदों नोंसोर मारै जादों सन्देह खालामदों बे सन्देहखौ जों मिथिया बेखौ सिदा खोथाखा बेबो सन्देहखौ जों मिथिया